Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बियाम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर माबोरै दं खबरफ्रा आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं खबरफ्रा आंखौ सानदों नोंथांमोना माबा मोनसे जाना दं नामा भिडिअ होथ्राखै न' रायजो राजाफोर दिनै गोबां खामानि मावबाय हाग्रा दानदों आरो बिनि गेजेराव आखाया थिफुहां जालायबाय खिन्थु थिफुआसै दानि जि रोदा ओरैबायदि माने गोरा गोराथारमोन बेखौबो फुबाय फुनायावनो बिराद माने आखाया माने बौनो नागिरलायनाय माने हाग्राया ओरैबायदिमोन आरो बिनाव बैग्रि बिफां दानस्रांदों जोङो स्रां खालामस्रांदों जों दिनै मोनसे बाथ्रा रायजो राजाफोर बुरि जालायनानै दासिमबो खारनाय मानाय व्हाट इज दिस दासिमबो बैसो इसेबां गिदिर जाबाय 40-45 इयार्स जालायबाय दासिमबो खारनाय सोर लाङो बिसोरखौनोथ' हा सोर लाङो बिसोरखौ सोर दोनखारलाङो बिसोरखौ आंथ' गोमोनायसो मोनो एफा बैसो जाबाय एसेबां बुरि जाबाय नायदो पिक्सारखौ नोंथांमोना बिथांनि मुङा प्रकाश नार्जारीनो बिनि हौवाया बेखौ नागिरगासिनो दं गथ' गथायफ्राबो गाबगासिनो दङ दानाबा भिडिअ खालामनो थाखाय आंखौ खोन्थाहरबाय आंथ' भिडिअ बानायनाय बेफोरबायदिनि सायाव एसे दोनथ'बायमोन मानो होनब्ला बयबो बानायखायोआनो दाना नङा होमबा स' बिनि गेजेराव बैसोरनो बानायनो हर दानाबा बुंलायबाय आदा नोंनो माने आगै नोंनो बानाय नांबाय माने बिनि हौवाया आरोना बिनि हौवानि मुङा जिग बसुमतारी हिन्जावनि मुङा प्रकाश नार्जारी रायजो राजाफोर बे जादों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मा होनदों गामिखौ थारायबारि मिथिबायना थारायबारि होनना बुंदों पिन नाम्बारा 784174 थानाखौ होनदों माने ओरैनोथ' थानाया बिश्वनाथ सारिआलिसो गोग्लैयो आउटपस्टआ बालिसां गोग्लैयो बालिसांनि सिङाव थानाय बा बिमाजुलियावनो गोग्लैयो होनजायो बिमाजुलियावनो थारायबारि होननाय मोनसे गामि दं बे थारायबारिनि सिङाव थानाय प्रकाश बसुमतारीया थांनाय सप्तानिफ्रायनो गोमाना दङ सप्ताल' जायाखै गोबां जाबाय होनना बुंदों गोबाव दिन जाबाय होनना बुंदों बिथांनि हौवाया खामानि मावोमोन बेलेग जायगायावहाय ओमफ्राय बे खामानि मावनायनिफ्राय जेब्ला फैबाय अब्ला बिथांनि हिन्जावा बबेबा मोनसे जायगायाव थांनो होननानै थांदोंमोननो बेनिफ्रायनो गैया नाथाय बिथांनि महरखौ नाय बे खारनायनि सम जाथावना नामा नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बेबो कि खायसे हौवाफोरा गावनि हिन्जावफोरखौ मोजां जोथोन लाखिनो रोङियाव गावनि हिन्जावखौ मोजाङै रेसपेक्ट लाखिनो रोङियाव हिन्जावफ्राबो खारनो गोनां जायो नाथाय बिनि केटेगरिया मा आं बेखौ मिथिला खिन्थु आंखौ भिडिअ बानायनो थिनहरदों सानैखौबो बुंगोन आङो हयथ' हिन्जावा खारदों मानोबा कि हौवाया बेखौ मोजाङै दोनाखै बा रायो बुयो बा मोजाङै जोथोन बिथांनि लुबैनायखौ गांनाय उखैनायखौ होफुंजोबनो हायाखै हयथ' बिनि हिन्जावा खारदों बिकज बिनि हिन्जावा ओरैबायदि गाज्रि जे सासे हौवाजों थोआ जे ओरैबायदि लुबैसुला जे गावनि हौवाया एसेबां खस्थ' खालामनानै होनाय जिखिनि सम्पति जिखिनि जाग्रा लोंग्रा बेखिनिया थोआ ओरैबायदि राबन रायखसिबो जानो हागौ स' बेबायदि आरोना दा बबे मोनसेया सोरनिया सैथो आं बेखौ मिथिया नाथाय बे थांनाय बेसेबांबा समनिफ्रायनो गोमाना दङ बिथांनि मुङा प्रकाश बसुमतारी बिथांनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिगौब्ला नोंथांमोना स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन आरो लोगोसे जोंनि नाम्बारावबो कल खालामना खोन्थाहरनो हागोन जाबाय जोंनि नाम्बारा जाबाय 7740039057 रायजो राजाफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आं दिनै गोबां खामानि मावबाय रायजो राजाफोर हाग्रा दाननाय मानाय साफा खालामनाय आरो बिनि गेजेराव सु हाबलायलायनाय बैग्रि दंफां आरो बिनि गेजेराव मा होनोमोनलाय पबिन बेयो फिथाइ बेगर गोनाङा थुम्फु हा आदुंग्रा नङा बेयो बल बायदिया गल गला गोखाया जिखुनु हक बावबाय जोङो बेखौ खिन्थु बेनि बिफांखौबो जों हमनानै थिफुहां जालायलायनाय आसुगु मा होनोमोनलाय बा सु हाबलायलायनाय जों बेखौ थुम्फु दंफां नङा बेखौ थुम्फु दंफाङा माबा थाया एकदमबारे गोखा बेगरा बावबाय जोङो बेखौ मिथिबायना स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय स' बे फिथाइनि मुङा जाबाय खुन्थाइ नारा बावै बावदोंमोन जोङो बेखौनो गोसोखांबाय थादों गल गल खुन्थाइ होनना बुङोना बेखौ मार्बलबो खायसे गेलेयो माबा माबि आरो बेखौ बाथोनबो देनानै जायो एवनानैबो जायो गोथाङैबो जायो खायसे मानसिफ्रा बानलु गोसा लगायलायनानै गोखैजों लगायलायनानैबो खायसे जायो ओरैबायदि गोथाव जायो बिनि मुङानो जाबाय खुन्थाइ नाराया सु थाया होमबा बिफाङा बेखौबो बोखारनायाव ओरैबायदि खस्थ' बोग्रिबो सु दिनैबा हले बिराद सु दांदों जोङो जोंनि आखाया सेस जाजोब्बाय स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय आंनि हिन्जावा गथ' सासे लांफानानै हिन्जावसा गथ'खौ लांफानानै दाखालि सुक्रुबाराव बबे जायगायाव थांखो दिनैसिम सुक्रुबार मोनफैबाय सप्तासेयानो जाबाय ओंखायनो
आं दाबसेयाव खामानि मावहैनानै थाहैनायावनो थांनानै दंहैयो आं दिनैसिम नुफैयाखै सप्तासे जाबाय होनना बुंदों मानसिफ्रा ओमफ्राय आं दिनैसिम नुवाखै बेनिखायनो नोंथांमोननो बबे जायगायाव थांमारदों ना आलासि जानो थांदों होननानै आं जेरावबो खबर मोनाखै जाथि बंस'नाव ओंखायनो नोंथांमोना जेरावखि नुवा बे हिन्जावखौ आरो गथ'खौ नुयोब्ला आंनो एसेबाबो खबर हर आंनि मबाइल नाम्बारा जाबाय नै 8099905062 आंनि मबाइल नाम्बारा बेनो बेयाव नोंथांमोना नुबाय बायबा बे नम्बराव फन हरबानो जाबाय आयै नों बबेयाव दं नोंखौ जों नांफिनगौ आयै नों अबाव दं नोंखौ जों नांफिनगौ नों अबाव दंहैयो नों थाबैनो फैनो नाजा फार्स्ट समाव बियो हाया बेबायदि दा जों बेखौ दानस्रांनो नागिरदों सासेयाथ' हेलमेट गानदों नायदो हेलमेट गानलायनानै दानदों नायदो खिन्थु आं हेलमेटखौ बेयाव दोनबाय जों हाजिरा मावदों दिनै माबायदि जाखो नायदो हाग्रा दाननानै